बोख्लाब जानांगौ बिमा बोख्लाब जानांगौ नै होख्लायलायनोसै मा सगाव थांनि होनदों उल्था उल्था प्रश्न खालामबाय थाना बहानिबो दानो बिखुंखि गुम होनायसो गैयालै अमा बेदर जानायखाय गोरा जादों अमा गोरा जादों नै लोगोफोर बेसेबा गोबावदो दिनैसो भिडिअ लाबोलायसिगोन गखायसो गोजांनाय थान्दा माइनावफायाव बहा थांखो जा इसर सान्दुं दुंदो मार गुसु हे इलाय सिरि हाथाय खालामना फैखो ना माखो आमना लाना फैदो हाथाय खालामना थांना फैबाय नोङो आं थरानो गैया मा लाबखोबा फिसाजो गोथिसुना दोनहैनाय भाजिनो हाथाय खालामना लाना फैबाय मा लाबदो आलु पियाज सामब्राम गुफुर देनाय बख'नाय नोंनि माथो आलुखौल' लुंदाव दाउ होनदों आंलाय अमा सेरसे लाबोबाय अमाखौबा गोसोआव थायो इयो गोसोआव ओइ आं बेलेग मैगं लाबासै आरो लाबसै बा इनि बाजारा बा बेदरा सेरसे ओंखाम संदो संनि इनो जोंहा फिसा लाबोदो गथ'फोरा न'नि ओंखाम मोनजाथाराखै मान बेलेगाव थांना दोङैमोन इयो आलासि जानो लोगोनियाव मियास फैदो ओमफ्राय अमा जाबाय थादो हटेलाव बुगा जुमना फैदो खानाय सानाय दारि जामाव मावनो दा सिनना खानाया एथ' बाथ्रानो नै हायग्लाबना इनो होसोलांबाय इनो हायग्लाबना फैदो माबा खावनो थांदों बाहायग्लाबलायनाय मा खावनो थांदों मा गन्थं हायग्लाबलायना फैदो मा खावनोमोन बुगाजोब्बाय मानसियानो एस' आंथ' फैथ'ना सानदोंमोन मा डिस्टार्ब होनो आंखौ न'आव थाबाथाय जानायनि लोंनायनि नुवाखै दा फुङावनो बेदर लाबलायबाय एसे फुङावनो जागोन 500 बायबो बे नै 500 गांसे 500 नैखांनो हा आंनो नांखागोन खोथा सगाव 500 थाखा बायबो बे नै आं गोजां बोथोरनि गुदुं बायनाय दङ ने फैसा गैयिफोराव माथा गरम खालामबाय थानालै ओंखाम सं आरो बिराद ओंखाम खुइदां सनि ओइनो खायसे सोरबा फिसा लाना फैना गथ'फोरा माले खस्थ'थार माले दिस्टार्बनो बिसिनायावसो थाफायो दिनराव बाबुदो जि आराम आन्दुना थादो संनि ओइयो नो थुखैबावोनो दायो नै निजि जानोखौ आलु साय बेदर रेडि खालामनायदो बेदर जाना बुगाजोब्बायखौ ताल गैया जाना जिमाव थांगोन ना दिनै थाङा फैसा हरगोन नों फैसायालाय मा फैसा हरबानो थाव खरसाया नों दिहुन मान्थलि आं हरसिगोन आरो थांथारनांगोन नों जानानै दिनैनिफ्राय बेदर मोनजाला बुगाजोब्बाय मियाबो जाफैदो दाउ लकेल फायग्रा आलुखौबा गोदो सायदो निजेनो बाजा खालामनानै सायले जालाया बेसे अमा सेरसे होबाव आलुखौ अमायाबा मेजेम ना मायो मेजेम मोदोम दरनै बायो आलुखौ उनसे मोना फिसालायना होबा एसे गिदिर नाङा दे खानाय सानाय दा माबा सिना खानायखौ दा खानाय सिना गोजां बोथोराव मामि अन गोजों जालायदो एव बेदरा आं जगलनोसै पियासाबो लेमखा गावनो लेमो नामा लेमो बिनिनो नाय पियास गिदिर आलु गिदिर लाबोयो जानोखौबा थिग दोङो इयो अमा बेदर बिमाया लाबोदो इदि फिसा आलुखौ इदि फिसा लाबो ओमफ्राय नोंनिया आरो गोदोर सामब्राम गुफुर लाबासै सामब्राम गुफुर लाबासै लाबोखादो दिनै हाथायना जोंनिया खाथियावनो बोख्लाब जाथारनांगौ ओइ सिगां मानासाव थांबोला ओइ सासे आदा सुजुमा आदा होननाय दंमोनलै माबानि सुजुमामोन आरो नामा सुजुमा आदा जा फंबाय जा बोख्लाब जानांगौ नोंसिना इनो गोजाखा जानायफोरा बोख्लाब जाथारनांगौ होनना बुंलायोमोन जानानै बोरै जालायदों दे आं सुना फैनोसै बोख्लाब जानांगौ बिमा बोख्लाब जानांगौ नै होख्लायलायनोसै र' पियासा खामनो दै लों ओइनो दैया लोंफै दै लोंनांगौ फुङाव दै गुसुखौ लोंना नांगौ फुङाव होमबासो गेस्ट्रिकफोरा खारो बेमार आजारा स्रां जायो नोङो आरो दाबो सिमा दोननो जायाखै नामा दै गुदुं लोंनाङालै गुसुखौ लोंना हो ओइ दरनैसो खावनो नामा खावनांगौ सामब्राम गुफुरखौ गथा दरनैसो होफा दे बेदरखौ होना बोख्लाब जालायसै अबदारा बोख्लाब जालायसै जालांनो हागोन दे जानोबा दरनैसो सेरसे मानि लाबोखादो नै लोगोफोर राङालावफोरा दिन्दां दिसि थायना दोङो आरो
ओरैबादि जाबाय इबारो बोसोराव राङालावखौ जाबाय जाख' हायाखै माने राङालावखौ इबार जानानै जाबायबो फानबायबो राननानै हरबायबो ओइ बेदरा मोनना मोनाखै ओरै नेबाय थानांगो ओंखाम उखैना थानो हाला मोनखांनानै सुनाया होमबा नोङो आं एरा माय फैदो आं हाला मानो फैनांगौ नों मिया मानो फैनांगो न'नि मानसि न'आव फैयाबा बबेयाव थांनो बबाव थांनो एरना होदो गथ'फोर फैबा ग्रोब संना दोनो गथ' टेनसन गैयि संनो मोनदो नों गैयाबा मार फैनो ओंखारो आं नंगो सोरनोबा लाइन मारनो होसोदों खोमा रं नाम्बारफोर ओंखायनो हुवा गैयाबा फ्रि मोनलायनाय ना इदि संनो जानो आथु टाइम मिथिया न' साफा खालामनो मोना बोख्लाब जानांगौ बिमा बोख्लाब जानांगौ नों गैयाबा गथ'आ आरो दिनैथ' अमा जाथ'ला दे बुरजा खाना जोंनि बाथ्रा मेदासआव नुबानो दानो सिमाव थांनांगौबालाय बेदर जाबाय थागोन दे आं फैना एकदम हाथारला बेदरबा थाना हाथारा आंनिया ओमफ्राय सिङाव थांलाय फैलाय जाबाय थायो मानो इदि नोङो बेदर मोनस्लाबोआ नै लोगोफोर ओंखामाबो संबावाखैसै दोनखायो नों आमथा दासो माइरं सोनानै दोनै ओंखामा संबावाखै ओमफ्राय दा नै इखिनिखौ जाग्रोनांसिगोन आरो हरनि गुसुखौ इनिफ्राय आरो दा फैनानै खनसे होबावनोसै सेकेन्ड टाइम नङा होमबा सबनिफ्राय मायाव बबेयाव हायालै बिमा जोंहा इदि गुदुं बायनो हानाय फैसा थाखा गैयाना गरिब मानुस जेनथेन बेदरनियाल' ओंखारबाय थायो आंनिया बेदर जाबा दैलि ओंखारो ओमफ्राय मायबा गाननो जोमबा ओंखारा मार खेफ्रायो गाननो जोमनाया खेफ्रा जान' फैसा गैयाबा खेफ्रा होनबा जागोन आरो फैसा गैखायाबा दे बेयाव नायना हो दे बेदरा मोजांखौ नायना हो खिथिया मानो खिथिदो दे बा माबोरैलाय आं अमा बेदरफोरखौनो बसु जाथाराबाय ओंखायनोथ' नोंसोर खम जा आंनो बुजा जानायाव हिसाबा समान जानांगो मा खमान नै दरसे इखो मेजेम दरसेखौ नाय जाखांबाय सिङावनो प्लेटसे साखिबाय मा प्लेटसे साखिनायालाय इखिनि नाखाखो ओइलै अइखो बासिनायावबा थिग दोङो मानसियाबा हुवा मिदा बा मोदोम ओंखारदो दारि ओंखारदो होखा दा हैबाय थानो खस्थ' जायो खनसे खिथिजानो सं गथ'फ्राबो मेजेम नागिरो फायाबानो जाथारो आलु हो रोसिखौ बायहां हो र' ओंखाम रोसिखौ ओंखाम रोसिखौ बायहां हर दे इखिनिखौ लागा ओंखाम गुसुबाबो जायो इयो आं गुसुखौसो मोजां मोनो संख्रियाबो नोंसो जाबाय दे इखौ बेदरखौ लाबो इखिनि बेदरालाय जों नांबावबा हैनांगोन आरो दा जाबाय मा दै लाबो थिखांदो दैलानि जानोखौ मस्थ' फिसाफोरासो नेगासिनो माइसि जानि औवानि बेदरा बेलेगफ्रा बेखौ खाथाम खाब्रैदो मालाय दरसे रानना जागौमोन एसां बेदर जायो ओंखायनो मानसिनि मोदोमा नाय बिदि गोलाव पिस जानांगौ बुस्थुआ लाइदोसो जानो लुगैगासिनो मालायखौ नुनायखाय दा गगा मोननाय गुजुनायानो हामाखै आंहा जानो लुगै मोनजाला दा इनो गुदुङै हेस' आंसो लुगैबाय दा दिनै आंनि संनाय जालायदो बिमा खर' जाखानायखौ बखार थांलायखो इयो मेन'फा मारले बहा थांखो बेनो गारिसो बनैद' जाखानायखौ खारलायनोसै मोनजाखानायखौ खारलायनोसै नोङो मा लेथ्रा मानसिलै जाखांबानो खारनो सैमा फिसायाबो गथ'फोरा सैमा होफैगोन आंखौसो खायसे गावस्रा स्कुलाव थांना थाहैगोन फै लेंहरा मानो नोंलाय बहा थांनायदो होमबालाय लांफा मार सैमा फिसा मोजां मोनो खोना इखौनो लाबोना दोनफैनानै नाया मानो नै बिसिनायाव लाफालायो दा थुखैफैगोन इयो स्कुलनिफ्राय फैनानै माबाना लामाखै बेलेग सैमा हरगोन नै जानि माबाया मारलि फिसा नामा मारलिनो नों बहा खारलायदो दिनै
सकआव थांनि होनदो हे उल्था उल्था प्रश्न खालामबाय थाना बहानिबो दानो बिखुंखि गुम होनायसो गैयालै अमा बेदर जानायखौ गोरा जादों अमा गोरा जादों सावनो मोनथाराखै मेस फायदों ना मानसिया रिम मोनलायदों खिन्थु गुवाहाटियाव खासे लोगो आलासिनियाव थाहैदो सप्तासे ओमफ्राय मिया फैबाय खानाय सिनजो मालदो माल गैया गफायसर हौवा मानसिनो इदि माल हरनो मोना हामा हिनजावफोरनोसो होनांगो लाखाबाय आं हर आं गांसेयावनो हरलै आङो 10 बायनि सिमा गांसे न' मानो गाजा देखाय र' आंनो दा बिफायथो नोंखो दा आं खागोन आंल' ओरैसो खिथिना हरगोन नोंखो गाखो इनो आथिङा माबालायदो आं मिथिया दुगैनोसै फाय बारलि ओंखारबो फै नै फायखायो मालाय आखानि फिसानो स्कुलाव नुबोनानै गथ'आ खारलांना लायनो थांफिनथारदो खाननै जुजिदो इखौनो मार माबा जानो गियो नै सियारामनो